Hello guys, नै बे सिखाखौ नुदों दा नोंथांमोना नै दा बे सिखाजों आङो माबायदि हागोन नायदो नै आया जुथायानो थाबथाजोबो नायदो Hello guys, माने ना हमनोसो फैदों आरो ना जोङो दिनै दा ना हमनो फैदों नालाय नै हाग्राखौ बोखागासिनो देन्जार हाग्रा दा नोंथांमोननो आं देखायगासिनो दङ आरो Hello guys, नै नोंथांमोननिसिम गोदान भिडिअनि गेजेरजों आं फैफिनलायबाय हेलौ लोगोफोर गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायहरबाय आङो दिनै हाग्राबारियाव नुदों नै सिखा थिखा लाना दंफैयो थारमाने नायनो हागोन नै सिखा थिखा लाना दंफैयो आङो दा आङो मानि थाखाय फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो होमबानो नुसिगोन दा आङो स्टार्ट खालामसै नायदो जे माबायदि लुगा ओइनो जोंना जुंगालबाया लाइभ होगासिनो दं ओइनो जोंना बिरजुबाया थाबायगासिनो ओइनो जोंना मिजिंबाया बख'गासिनो मा बख'दों आरो एसे मिथिगौ दा सोरनि जुथाने लरग' थरग' जालांबाय दा आंबो गानदों नै जुथाया थांगासिनो आङो नै नै ओइ नै जाथ्रायाव मासे मोनजेनबाय मासे मोनहांबाय ना हमनो फैदों गाइस थुकासे नै मासे नै सान्दुंआथ' गोसाथारलै नै गलांजोबगोन दै गाइस नै नाखौथ' नुखाबायानो माबायदि मासे मोनहांबायानो एबार नै आरोबाव मोनबावनोसै आरो ग्रोनसै आङो नायबाय थाबानो जाबाय हागासिनो जुथाया हाबसिगोन बाद में पानी फुल हो जाएगा तो मुझे मछली गिर जाएगा रे थोड़ा इस तरफ लेके जाओ एक दांग्रोम नांला थाब थाब हो आरो सिखायाव वाइट होनदों बोरैबा आखायाव नांफ्रांगोन दा दा भिडिअ बानायनो बिराद खस्थ' खालामदों गाइसमोन नाय भिउस खालाम आरो लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम आरो नायदो ओइ गोग्रोम नाङा सिखाया नांगोन बिराद रिक्स ओमफ्राय जिबौ दन्दाफोरखौथ' जोङो खारगलाबायसो जिबौ दन्दा थायो नोगोरनो जिबौ दन्दाखौ जों गिया दस्रा जिबौखौ गियो आरो हो जायगा मैया नैखौ सारखांजोब्बाय जोङो खांख्राइ मोनबावबाय केक्रा ओरै हरलाय दे केस नै खांख्राइखौ नायनो हागोन नै आखायाव आइ अराखैलै नै खांख्राइखौ नायनो हागोन ओइ सिथुबा मोनहांबाय नाखौ मोनहांबाय जों नैबेखौ जोङो मैया सारखांबाय बेखौ दाख्लै सारदों मैया बावहाय गोगोम मोनलांदों नै नायदो ओइहाय दङ बैहाय आलि खोथेगासिनो है अभी भी नहीं ऊपर में नहीं करना रे भाई ऊपर में नहीं करना साफ करना पड़ेगा ओए ज़्यादा टाइम नहीं लगेगा सिर्फ 10 मिनट लगेगा बस ये हमारा अमोद भाई है हमारा कैप्टन है ये बॉस है ये छोटा बॉस है अभी मैं इस तरफ जा रहा हूँ जोंना सासे फैबाय आदाया जोंना बस बियो डेन्जार ना हमनो गोरोंखा खेबाय थेगासिनो लाजोबनो हानाय नङा गाबोन खेबसे होबावनोसै ओमफ्राय बेनिफ्राय बै खोलानिखौ हैनोसै बै टावार नुनायाव आं एसेयावनो दोनथ'नोसै दायोहाय ना हमखांबा माबानोसै हाबाय दा नै गाइस जों बिदि हाग्राखौ बोखारजोबनोसै दा नोंथांमोना बे हाग्राखौ हाखांजोबनायखौ नायदो होमबा भिडिअखौ नोंथांमोना एसेयावनो नायलांबाय थादो आं दा दसे थानानै देखायगासिनो दं नै बावनो हमदोंमोन नै लास्ट बोखारगासिनो ना हमै भिडिअखौनो खेबनो बावगुलायदों ना हमै भिडिअखौनो खालामनो बावगुलायदों गाइसमोन नै आगु नांजोब्बाय
ओइ नै माबायदि जालांबाय नै फोरसा थांजोब्बाय ओइ आजाव रे आजाव एबार थाबायबाय जोब नास्राय जोब दा नायदोल' देखायगासिनो दं आङो ini ikan nih view-ane yaवथ' गोगोम गिदिर ना दङ हमनो आरोना बेखौ सारनोबो दे थांगासिनो दा देखायगोन आङो नाखौ गोम मेंबाय Danger job. Yang kita kan lang nimut, I think this kali itu kuibai. Danger nukai ni manusia. Nubai guys, danger nukai ni. Semua dong ada di sini semua nukai mana? Mana nukai lah. थांगासिनो नै जोंना मानसिफ्रा Danger suyu na. Danger suyu be. Suyu mina kanta. Mak mina kanta. Mina kanta na. Gerak-gerak boleh. आथिं माने गब्लंजोबलांखायो सेन्देलाथ' थालखौनो मोना नाय गोबोरखि मेंबायलै गाइस बिराद मेंबाय एकदम ना हमनो जाला होमबाबो दा उफाय गैया भिडिअखौ एकदम बानायथारनांगौ ना नोंसोरनो बोरै कमप्लिट खालामनो हानो बोरैबो सानदों मोननैखौ Emang guys, sunung aja deh. Kalau kawat. थांगासिनो नै लामाफ्रा हाग्रा बंग्रा जोब थांगासिनो मोनफैबाय रुमाव मोनफैबाय नै केमेराया सोर फैया नुयो बावनो नायजोबो ओइथिं दै बारलांगासिनो नै चिक नै Ini rumah salah ada. Yang mana ini kamsakan dari sini deh. Montpellier. Ini nih kasih dong Johanna. दै लाबोलाय दै लोंनोलाय जायगाया फिला मोनफैबाय ना सुगासिनो देखायनोसै नै नाया फाग्ला बायदि हाबबोजोबबाय मबाइलनि सायाव मबाइल हाबबोजोबबाय नाया सिंगि नास्राय दा नै नाखौ एवबाय फ्रामनो नाखौ एवबाय दालिजों माखासे आरो बाथोन माखासे जानोसै राननानै इसेबां मोनबाय नाया तो गाइस भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंमोन लाइक एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालामदो आरो बेफोरबायदिनो आंनि चेनेलाव गोदान भिडिअ मोनबाय थागोन तो बिदिब्ला भिडिअखौ दोनबाय।